बर' फरायसा आफाद सनितपुर जिल्लानि बानजायनायाव खैलाजुलि बे जायगायाव सुबुं सांग्रांथि मोनसे मेल बेयाव खुंनाय जादों आरो बिनि गुबै जाहोना जाबाय जे जोंनि समाजारि आरो माहारिनि जिखिनि जेंना जेंसि दङ आरो बे जेंना जेंसिखौ लानानै सुस्रांनायनि बेलायाव जोङो जिखिनि हाबा मावबाय थादों बे बिथिंखौ लानानै गुवारै गोथौयै सावरायदों। बे जथुम्मायाव जोंहा बिटिआरनि मानगोनां शिब प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लादों आरो आसामनि मन्त्रि अशोक सिंघाल बिथाङाबो बाहागो लादों आरो बे बिथिङाव गुबैयै आथिखालाव जि बिसायख'थिनि बोथोर बिसायख'थिनि जि मोनसे सम आरो बे समाव सनितपुर बिश्वनाथ बे मोननै जिल्ला आरो सनितपुर लकसभा समस्तिनि सिङाव जि गोलैयो बेयाव थानाय रायजो राजाफोरनि जि मोनसे थासारि आरो जि मोनसे जेंना बिनि सायाव दिनै पर्यालोचना खालामदों। बाथ्राया जाहैबाय जे सनितपुर लकसभानि सिङाव थानाय सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफोरा थांनाय समनि बिसायख'थि आरो देग्लायबो बर' हारिनि जि मोनसे हप्स एन्ड एसपिरेशन सनितपुर बिश्वनाथनि जि मोनसे गिदिर जेंना जे जोंहा सिमा बारायनांगौ बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसन जानांगौ बेयाव समस्ति दानांगौ बिसायख'थि खुंनांगौ लोगोसेनो फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों लेन्ड एन्टाइटेलमेन्ट हानि पट्टा मोननांगौ। दिनै 11,000नि बारा परियाला 2020 एकर्डनि उनाव हा पट्टा मोनबाय। बसुन्धरा आसनिजोंबो दिनै रेभिनिउ ओनसोलनि रायजो राजाफोरा हानि अधिकार मोननायनि दिनै थासारिया फैबाय आरो बे मोननै जि एजेन्डा सिमा बारायनाय गामि सोसननाय 41 खाना सोसनबाय आद्रा थानाया सोसननांगौ फारसेथिं नोङो हानि पट्टा मोननांगौ जोङो बे हानि फिसा सन अफ द सयल जोंहा हायानो गैयाबा हा थानानैबो जुदि डकुमेन्ट थायाबा जोंहा कुनु अस्तित्व गैया आरो बे एजेन्डाखौ लानानै रायजो राजाफ्रा गोदोनिफ्रायनो समर्थन होबोदों गावबा गावनि मदखौ होबोदों। स्कुल प्रभिन्सियेलाइज जानांगौ बे ओनसोलाव जौगानांगौ लामा दालां स्कुल कलेज बानायनांगौ फारसेथिं जोंनि नखरफ्रा जौगानांगौनि थाखाय खामानि मावनांगौ आरो शान्तिनि थाखाय गोजोननि थाखाय बयबो खौसेयै जोङो गसंथानानै थानांगौ आरो बे बाथ्राफोरखौ सावरायनायनि गेजेरजों सनितपुर लकसभानि सिङाव सनितपुर आरो बिश्वनाथ जि जिल्लानि रायजो राजाफोर दङ थांनाय समाव जि मोनसे एकमत एक सिन्ताजों हारिनि सार्थआव इसु आरो एजेन्डानि सार्थआव खामानि मावदों बाथ्राया बेबायदिनो आरो बेखायनो देग्लाय दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम रायजो राजानि समर्थन रायजो राजानि खोथा रायजो राजानि अपिनियना फैदों आरो एबसुआ भारत सरकार भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मोदी भारतनि नखर मन्त्रि अमित शाह आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनजों जि मोनसे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि मोनसे कमिटमेन्टआव दङ आरो बे कमिटमेन्टनि ट्रास्टखौ लानानै जों खामानि मावगासिनो दङ। दा बेखायनो फार्दार एकर्डआ जुदि इमप्लिमेन्ट जानांगौब्ला हा होनांगौब्ला सिमा बारायनांगौब्ला जौगानायनि खामानि मावनांगौब्ला जोङो थांनाय समाव बाजपेयी आरो आडवाणीखौ जेरैबायदि जोङो मदद होबोदोंमोन बे बारावबो नैबे सनितपुर लकसभानि सिङाव बिथांमोननि एनडिएनि जि बिजाथि रन्जित दत्त बिथांमोननो बर' रायजो राजाफ्रा बयबो भट होगोन होननानै जानजि खाफ्रादों आरो एबसुआ बेखौ वेलकाम खालामदों आरो एबसुआबो बुंदों जे हारिनि सार्थआव एकर्डनि सार्थआव एजेन्डानि सार्थआव जौगानाय आरो शान्तिनि सार्थआव एनडिएनि जाय प्रार्थी रन्जित दत्त बिथांनो भट होनांगौ 19 तारिखआव बे खोथाखौ जों बुंदों। जुदिव जों माहारियारि आफाद फरायसा आफाद जोङो कुनु पलिटिकेल जोंहा एजेन्डा पलिटिकेल जोंहा बेबायदि एक्सन गैया किन्तु इसु आरो एजेन्डानि सार्थआव आरो जातीय सार्थआवसो जोङो आपिल खालामबोदों। दा बेखायनो खोथाया जाबाय स्पष्ट फैबाय थानाय 19 तारिखआव सनितपुर बिश्वनाथनि रायजो राजाफोरा कुनु गुबुन खोथा सानाबासिनो एकर्ड आरो हा आरो बाकि जि सार्थ दङ बे सार्थखौ लानानै बिथांमोना भट होगोन आरो बे खोथाखौनो जों रायजो राजाजों दिनै मतामत लानानै जोङो बे खोथाखौ बुंफैबाय। गोजोन्थों। मार्जार आरो क्लज डाउन जानायनि बाथ्रा गैया जेराव बर' फरायसा फरायसुलि दङ जेराव माने स्कुल दङ बेयाव टिचार होनाय जागोन आरो जुदि बेबायदि लिस्ट दङब्ला जोंनो हर आसामनि गिबि मन्थ्रिया कमिटमेन्ट होदों साहित्य सभा आरो एबसुनो आसामनि सोलोंथाइ मन्त्रि रनज पेगुआ कमिटमेन्ट होदों आरो स्कुल मार्जार आरो स्कुल क्लज डाउन जाया होननानै माइन उत्सव लिरनाय दङ आरो बे स्पिरिटआव जोङो खामानि मावगोन आरो अबेबाखौ जुदि अफिसार लेभेलाव जर जबरदस्ति बेखौ क्लज खालामनो नागिरदोंबा बिनि सायाव जोङो बेबस्था लागोन। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां बाजास्पाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां
क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहु एन्ड ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन। दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहु एन्ड ईद धमाका अफार आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि, 2 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 6000038822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन। मोनसे गोजोनथाव फोसावथाय बैसागु फोरबोनि रंजाथाय समावनो फरायसा आरो फरायसुलिफोरनि थाखाय बावखुंग्रि फोरबोआ लानानै फैदों मोनसे बादायलायनाय। 11थि बावखुंग्रि खुंफुं आफादा फरायसा आरो फरायसुलिफोरनि थाखाय लानानै फैदों एसे राइटिं कम्पिटिशन। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय बैसागु रंजाथाय फोरबोआव बावखुंग्रि फोरबोआ टुरिज्म डेभेलपमेन्ट पटेन्शियल इन बड'लेण्ड टपिकखौ लानानै बे एसे राइटिं कम्पिटिशनखौ खुंगोन। बे कम्पिटिशनाव जायनो सेथि मासियाव देरहानो हायो बिथाङानो नोगोद 25,000 रां बान्था मोनगोन। बेफोरबादिनो नैथि मासियाव जायनो देरहानो हायो बिथाङानो नोगोद 15,000 रां बान्था मोननो हागोन आरो थामथि मासियाव जायनो देरहानो हायो बेनो 10,000 रां बान्था मोनगोन। बावखुंग्रि फोरबो खुंफुं आफादा बादायगिरि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय माखासे नेमखान्थिफोरबो होखादों। बेफोर नेमखान्थिफोरनि गेजेराव दं सासे फरायसा बादायारिया 18 बोसोर बैसोनि गोजौआव कलेज एबा इउनिभार्सिटि फरायनाय जानांगोन आरो बे फरायसा बादायारिया बिटिआर ओनसोलनि जाथारनांगोन आरो बादायारिया बैसोनि फोरमान बिलाइ जेरै 10 थाखोआव फरायनाय एडमिट कार्ड एबा आधार कार्डखौ जमा होथारनांगोन। फरायसा बादायारिया गावनि जानबुं नाम्बारखौबो होफानांगोन आरो बे एसे राइटिं कम्पिटिशनाव इंराजि एबा बर' रावजों 800निफ्राय 1000 सोदोब लिरनांगोन। फरायसा आरो फरायसुलि बादायारिफोरनो बेखौबो मिथिहोनाय जायदि फोरमान बिलाइ जमा होनाया फैगौ 10 एप्रिलाव जोबथा जागोन आरो बे एसे राइटिं कम्पिटिशननि फिथाइखौ फैगौ 12 एप्रिलाव फोसावगोन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय 9678278934 9395532495 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।